नुबोदों दा? अखाफोरनि सोराङाबो अख्रां नांगा नांगा बिरदों फिरफिला, देरहासारनायनि फिरफिला। आंनि थांखिया आंगोफोरखौ फोजानाय, थेग्लुंनाय, हिंसानाय, इनायनाय, सोबख'नायखौ फोसाबना गुफुं समाज दानाय। बबेखानि दहम दहम मेंनायखौ मोनदों नोंनि दाखोना सल'खौ फोसाबनो, जाहाबनाय मेगनखौ दाहायनो, आलसिया आखुखौ दाफामनो। सान हर थाथाब नांथाब लोरबाबां सोलेरा दाबोरसेबो जिरायैयाव, सम बायदियै आहार मोनजायैयाव, सांग्रेमानि जोंनायजों अख्रांखौ सोरां होनो सानाखै। आलाउद्दिननि जादुनि बाथिजों न'खरखौ फोजोंनो नागिराखै। मोगथाङारि संसाराव सिमांनि फावथिनासालिनिफ्राय ओंखारबोना ददेनाय न'खरसो लुखांनो हास्थायदों। नों सोरखौ मिनिदों? ना सानदों फिरफिलाखौ बोख्लायनो हादों? दुबगांनायनि मिनिनायाव बिगिनि फैयो, हिंसानायनि मिनिनायाव मिथुयो, उनदाहा जानाङो। आंगोआ आन्दायलांब्ला गावखौ दुसिनाङो, सुथुरा महर नाथुर महर लायोबोला। आं थैयागौमानि फंसेखौनो बुंगोन, बेंग्रा समाजखौ नोंनो फोसाबनांगोन, देरहासारनायनि फिरफिलाखौ अराय बिरहोनांगोन, खौसेथिनि मोन्थोरखौ आवरायना जौगाथायनि बुब्लिजों खारफाना नों दानागार आं दानागार सिगांलांनांगोन। सुथुरा गिखांनाय फैदों, बेनिखायनो इन्द्रनि गरायखौ गोसोम होनना बुंथाबदों। न'खरसेनि आंगोफोरखौ बोखावना बारबारिक आरो घटतकचखौ सिथारदों, जुगामि बिरनाय फिरफिलाखौ बिसिनो नाजादों। नों मालाय सानबैसे गसंथानो? हारसिङै बेसेबां एरखे एरखे हान्थिनो? जारौ गुस्थियाव सोमखोर महर लाब्ला, बिखा सौवै सौवै दाहा जानांब्ला, हाय होनना नोंखौ सोरथो खनथुमनो? देरहानायनि फिरफिलाखौ सोर जोथोन लानो? Thank you.